हेल' एभरिवान, खुलुमबाय, welcome back to my channel. So लोगोफोर, दिनै जों आरोबाव थांगासिनो दङ लकेसन स्काउटिं। ओमफ्राय लोगोसे दङ राजेश सार, बिथिं दङ Hi. Ajay सार, ओमफ्राय बिथिं दङ बिजु। Hi. ओमफ्राय बैथिं दों दा आरो लोगोसे सानै बैथिं उनाव आंनि बियायदैमोन, ओमफ्राय बिथिं दङ शिबम। दिनै थारमाने लकेसनबो जों स्काउटिं, लोगोसे थारमाने जों एसे ओरैनो इसोरखौबो बहुद दिन जाबाय ओंखाराखै न'निफ्राय, स' एसे लांसै, माइन्ड फ्रेस जाथों। बेलेग बारा क्राउडेड एरियायाव थाङा नालाय, ओंखायनो एसे रिक्स लाबाय आरो पुरा मास्क सास्क, सेनिटाइजार सब दंजोबो, स' जेबो प्रब्लेम गैया। स' थ' होनबा नोंथांमोनाबो थ'दो जोंजों, जों अबाव अबाव थाङो नायलांबाय थादो अन्नानै वीडियो। तो दोस्तों, आज हम लोग फिर से जा रहे हैं लोकेशन स्काउटिंग के लिए। थोड़ा दूर जा रहे हैं आज, तो बच्चे को भी लेके आ गए, शिवम को लेके आ गई और मेरे भतीजे हैं दो पीछे की तरफ और सर लोग हैं यहाँ पे। तो हम लोग सब लोग वैक्सीनेटेड है, मास्क, सैनिटाइजर सब कुछ है, तो इसलिए बच्चे को लेके आई हूँ। और हम लोग ज़्यादा क्राउडेड प्लेस पे तो जा नहीं रहे हैं, तो आप लोग भी हम लोग के साथ चलिए। हम लोग आज कहाँ जाते हैं, आप लोग को दिखाऊंगी। बहुत ही सुंदर सुंदर लोकेशन है यहाँ पे, तो काइंडली वीडियो देखते रहिए। तो दोस्तों, घर से जब निकले थे तो वेदर पूरा साफ था, लेकिन जैसे ही आधा रास्ते ही हम लोग पहुँचे थे कि पूरा ज़ोर ज़ोर से बारिश शुरू और अभी पता नहीं हम लोग को बाहर निकलने का मौका मिलेगा भी या नहीं। अब गाड़ी में ही मतलब बैठे रहना पड़ेगा। चलिए, फिर भी चल के देखते हैं आगे क्या होता है। तो फाइनली अभी हम लोग बोरमा पहुंच गए हैं, लेकिन यहाँ पे बारिश मतलब रुक गया है आगे। होपफुली और बारिश ना हो। लोगोफोर, लामायाव जाबायदि माने इमान गोसा अखा हादोंमोन, गिबायसोमोन, माने जों गारिनिफ्रायनो ओंखारनो मोननाय नङा नामा सानदोंमोन। ओमफ्राय फाइनेलि एसे सान्दुं दुंबाय दा, थ' जों दा पजिटिभ आरोना, सान्दुं दुंगोन, बि पजिटिभ। स' दा नायनोसै, लकेसनाव सहैनाय लोगो बिदिनो थानांगौ आरो माने अखा हानाङा, नहले एकदम सिजोबगोन। गंसेल' साथा लाबोदों जों दिनै। अखा हागोन नामा शिबम? अखा हागोन? हाया ना? Good. Be positive, han. Be positive. So लोगोफोर, जों सफैबाय निकासि। दा निकासियाव नै माइ दुब्लि एसे नायदों, ओमफ्राय सासे मानसि दं जाय जोंखौ देखायगोन लकेसनफोरखौ। स' गारिनिफ्राय ओंखारनोसै, थुदो होनबा। ओके। तो दोस्तों, हम लोग अभी पहुंच गए हैं निकासी। ये इस जगह का नाम है निकासी और देखिए, हर तरफ खेत ही खेत, बहुत ही खूबसूरत जगह है ये। और थोड़ा आगे जाके है दारागांव, वहाँ पे मतलब नदी जैसा है, आप लोग को दिखाऊंगी मैं। तो हम लोग को थोड़ा खेत जैसा चाहिए वीडियो के लिए, तो इसलिए थोड़ा देख रहे हैं। तो लोगोफोर, बे जायगाखौथ' बिराद फसायखायो आगोलनिफ्रायनो। ओमफ्राय माइ गायगासिनो मानसिफोरा, माइ गायनाय दुब्लिखौनो नांगौ जोंनो। स' नायनोसै दा दाखालिनि नायनाय लकेसनजों बेजों बबे मोनसेया गोरोबो। तो दोस्तों, हम लोग को ये वाला लोकेशन बहुत ही पसंद आया और जो खेत है बहुत ही अच्छा लगा। तो यहाँ पे अभी थोड़ा बातचीत चल रहा है खेत के ओनर के साथ। यहाँ पे शूटिंग करना पॉसिबल होगा कि नहीं, इन सब के बारे में चल रहा है थोड़ा। स' लोगोफोर, जायगाखौथ' फसायबाय बिराद। स' एसे रायलायगासिनो बेयाव लानो हागोन ना हाया शुटिंखौ। तो दोस्तों, यहाँ पे शिवम आज पहली बार टच मी not plant वो एक्सपीरियंस कर रहा है, तो वो एंजॉय कर रहा है और साथ में उसका कज़िन ब्रदर, दोनों ही मिल के मस्ती कर रहे हैं। तो लाइव एक्सपीरियंस उन लोग का आज पहली बार। शिवम, माबायदि मोनदों दा? मोजां मोनदों ना मोजां मोनाखै? मोनदों। तो दोस्तों, अभी हम लोग यहाँ से जा रहे हैं दारा गांव की तरफ और एक दूसरा लोकेशन, बहुत ही खूबसूरत लोकेशन है, तो काइंडली आप लोग वीडियो देखते रहिए। स' लोगोफोर, जों नै सफैबाय दारागावआव। ओमफ्राय दाथ' बयबो दारागावआव फैगासिनो दङ। ओमफ्राय आं आगोलावबो खेबसे फैखांबाय दारागावआव। ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि आगोलनि ब्लगखौ नायाखैबा अन्नानै नायदो, बेखौ आं डिसक्रिपसन बक्सआव लिंकखौ होखागोन। ओमफ्राय एबार फैदों लकेसननि थाखाय। स' थुसै नायनि माबायदि जाना दं जायगाया। अलमस्ट बोसोरसेनि उनाव फैदों, स' जायगाया एसे सोलायनोबो हागौ। स' थांनानै नायनोसै माबायदि जाखो। स' लोगोफोर, जों सफैबाय दारागाव। नैनो तो दोस्तों, हम लोग अभी पहुंच गए हैं दारागांव और दारागांव आज मैं ऑलमोस्ट एक साल बाद फिर से आई हूँ। तो एक साल पहले का भी एक ब्लॉग है, तो काइंडली आप लोगों ने अगर ये देखा नहीं है, आप लोग ज़रूर देखिएगा। मैं लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में डाल दूँगी, तो एक बार वो वाला ब्लॉग भी ज़रूर चेक कीजिएगा। स' लोगोफोर, नै आगैमोनखौ लोगो मोनबाय। नोंथांमोना बेनिनो बे जायगानिनो, ओमफ्राय बिथिंबो दङ। स' जों दा फट' लानोसै। आं इथिं आरो सेल्फि लानायनि आथुरावनो नामफोरखौनो सोंनो बावबाय बिनानावमोनखौ। ओमफ्राय नेक्स्ट टाइम मालाबा थांबा लोगो मोनबावगोन होननानै आसा थाबाय। बाप रे, किसी तरह से मैं ये नदी क्रॉस कर रही हूँ। पानी का बहाव बहुत ज़्यादा था, ऐसा लग रहा था जैसे कि मुझे भी बहा के ले ही जाएगा, लेकिन फाइनली जैसे तैसे किसी तरह से क्रॉस कर पाई। तो लोगोफोर, फाइनली किबाके माने क्रस खालामनो हाबाय आरोना। आं इथिं आरो सेल्फि लाबाय थानायावनो आं हारसिं थालांदोंमोन, ओमफ्राय उनाव किबाके हाबाय आरो बारनो दैमाखौ। तो लोकेशन यहाँ पे कैसा लगा? बहुत बढ़िया लगा, मस्त लगा, माइंड शांति है, फ्रेश। यहाँ पे भी कुछ ले सकेंगे? हाँ, शॉट पूरा वगैरह? पूरा पूरा अच्छा लोकेशन है, रोमांटिक गाना के लिए बहुत अच्छा होगा यहाँ। रोमांटिक के लिए। लोगोफोर, सानदोंमोन शिबमोनखौ बेयाव दुगैनो होगोन, बाट दैनि धारा बिराद बारा। ओमफ्राय लोगोसे बहुद मोनाखाबाय जों बेयाव फैनायावनो। स' बारा गोबाव थानो मोननाय नंला, स' थांसै। बिसोर जिरायनानै चिप्स जादों, दैमाखौ बारबाय किबाके, ओमफ्राय दसे थानानै थांसै। ओमफ्राय आगोलावथ' जों फैखाबाय, ओमफ्राय दैया एसे जेब्ला खमायगोन होनबा फैफिनगोन। दा माने शिबम मोना एसे दुखु मोनबाय आरो दुगैनो मोनैनि। स' मालाबा आरो जुदि सोलाबोबा फैफिनगोन। पापर। पापर। बेखौ खुलिसाय, पापर फुटा फुटा थायो। स' लोगोफोर, दा गथ'फोरा माने शिबम मोना जे जे जादों बेफोरनि पेकेटफोरखौ प्लास्टिकफोरखौ जोङो बेयाव गारलाङा, जों सब बुथुमनानै लांजोबगोन। स' आंबो नोंथांमोनखौबो खावलायो, नोंथांमोनाबो जुदि बिदि थाङोबा प्लिज अन्नानै जायगाखौ माने लेथ्रा दा खालाम। ओमफ्राय जि जि जायो जायै लोङै उनाव सब पेकेटफोरखौ लांजोबबानो जायो, ओमफ्राय डास्टबिनफोराव मोजाङै गारबानो जाबाय। शिबम, दुगैनो मोनला दे, नै मालाबा फैबावगोन दे दुगैनो। अके, दुगैनो मोनला दै, हर जाबाय। ओइनो पुलिस फैदों। तो दोस्तों, आते आते बहुत लेट हो गया हम लोग का, ऑलमोस्ट 4:30 हो गया यहाँ पे। तो 5 तक ही अलाउ है यहाँ पे रहना। तो और ऊपर से यहाँ पानी भी अभी बहुत ज़्यादा है, तो शिवम लोग को बहुत मन था पानी में जाके नहाना, लेकिन बहुत रिस्की हो गया क्योंकि करंट बहुत ज़्यादा है यहाँ का पानी का। तो कभी अगर पानी थोड़ा कम होगा तो फिर से लेके आऊँगी। अभी हाँ ज़्यादा दिन नहीं रह पाएंगे। और अभी वो लोग चिप्स स्नैक्स थोड़ा एंजॉय कर रहे हैं, तो उसको बस खाने ख़त्म होने के बाद हम लोग यहाँ से जाएंगे। तो फाइनली दोस्तों जाने से पहले थोड़ा लोग को नहाने को मिल गया, तो बहुत खुश हो गए ये लोग। लेकिन करंट बहुत ज़्यादा है तो डर लगता है, इसलिए पकड़े हुए हैं। तो लोगोफोर थांनायनि सिगां सिगां एसे दुगैनो मोनबाय, स' एसे मोजां मोनबाय गथ'फ्राबो, स' मोनाखाबाय। स' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आं बावनो फोजोबनोसै, मोनाखाबाय थांसै न'आव। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। लोगोसे मोजां मोनदोंबा अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामदो आंनि चेनेलखौ। बाय बाय, गोजोन्थों।